Halo लोगोफोर बे आंनि जोंबो ब्लग चेनेलाव बयखौबो थाबाय टु गाइस दिनै भिडिअखौ नोंसोरो नायलांबाय थादो थ' आङो नै फंबायदों आंदो दङ बिथिंजाय मा खबर फंबाय मोजां मोजां दे सल' खिथादो आं सल' खिथाया लोगोफोरनो आं खोन्थाना खिथाया होदे सल' खोन्थानो रोङो बियो जोंहा जोबोद मोजाङै रोङो दा नोंसोरनो बियो सल' खोन्थानो नागिरदों नोंसोर खोनासंबाय था दा नैबे बिनिया बाइकआ नायनोबा मारै सेफायखो एलबार बेखौलाय मोजां मानो आरो बख'दों नोंलाय बख'नाङा अ बिदिनो थानांगोन बियो ओरैनो साइकेला हमनाङा ब्रेक हमनाङा आंलाय सलायनांगोन माथो बेखौलाय ए ओमफ्राय बे बेसेबां लाखो 2800 लाबाय दा साइकेला मोजाङैनो सोलिदोंबा क्या साइकेला मोजां सालायदोंबा नोङो अच्छा है आदसा हे हाँ नोङो बेसेबां क्लासाव ओमफ्राय दाथ' नोङो बेरायहैया हाँ मैं जाऊंगा काहा मैं जाने के लिए बहा थांनो नागिरदों नोंलाय आं बेरायनो फाग्ला बिथिंलाय मानो थांनो गरमावलाय आराम जना बेयावनो आराम जनानै था बारा मानो भिडिअ हरो बालाय बाय गरमाव बेराया नङा जोंफोरो दा जनानैसो थानांगोन जनानै थाबासो जों गरमाव बासिनो हागोन दा नै गरमा नालाय इसां गरमाव माहा थांनो नोंलाय अमा बेदर लायदो अमा बेदर लायगोन नोङो अमा बेदर लायनानै मा खालामगोन नोंलाय संनानै जागोन संनानै जागोन नोङो ए दा गरमाव माबोरै गिदिंगोन नोंलाय हा गरमाव आरो बेरायबाय थायो नामा गरमाव नोङो आगोलाव दाखालिबो खालामनायमोन बेरायनाया दाखालि मा थांनाय दाखालि अमा बेदर लायनाय ओमफ्राय आरो बेरायनाय अ अमा बेदरबो लायबाय नोङो ए अमा बेदरालाय फवासेयाव बेसेबां जाखो फवासेया 100 लायो अमा बेदरा 100 फवासेयाव केजि 400 जाबाय नामा ओमफ्राय गस्लाखौ बबेखौ बेसे सोर बायनानै होदोंमोन बाबा मानो टायाराव गादों आंहा एक्सट्रा हाबा गैया नङा गस्लाखौ सोर बायखो होनदों नोंखौ एक्सट्रा हाबा गैया दब्रा नोंखौ सोंदों आङो नोंखौ मासे अथयज' नोङो मा बिथिं हर दा बिथाङा मोसानोबो रोङो जोंहा फंबाया देलाय मोसाना देखायलाय बाबरे टेंगि टेंगिखौ मोसानो रोंना रोङा देदो खोनथिदो जोंनो लोगोफोरनो टेंगि टेंगिखौ मोसानो रोङो बियो दे खोन्थिसिगोन बेयो दे इथिं हायदो माखार थांखो उथिले अमा बेदरखौलाय मानो लायनो आरोलै दा बिथाङा जोंनिया मोसानो होनो नागिरदों नोंसोर नायलांबाय था नै बा मोसानो रोङो बियो दे बियो मा मोसानाय बियो मा मोसानाय होनदों आं नोंखौ टेंगि टेंगि मोसानाय अ आरो माबायदि मोसाबावगोन दे खोन्थिदो बा गिर गैया नामा गिर गैलायै मोसानाय बिलाय गिरबो रोजाबनांगोन ना नोङो मेथाइ रोजाबनानैसो मोसानांगोन मेथाइ रोजाबदोब्रा दे मेथाइखौ रोजाबनानै फैदो दा लोगोफोर बियो मेथाइ रोजाबनानै मोसासिगोन टेंगे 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 दा मोसाबाय दा लोगोफोर भिडिअ'आ नैबे समफोर जोबोद मोजाङै फैगोन नोंसोर सापर्ट खालामबाय था सापर्ट खालामगासिनो दा नैथिंहाय फंबाया दा मोसाखांबाय दा बे साइकेलखौ मोजाङैनो सालायो आरो बे साइकेला मोजां सालायनायखायनो दाबो नै मोजाङैनो दङ बिनिया माने जोबोद मोजाङै लायो आरोना साइकेलखौ सेनाल'सो इथिंहाय माहाय माबा जादों ओमफ्राय गबाय आरो सेन कभारा ओमफ्राय दा गरम बोथोर आरो
बेरायनो बाया जोबोद गरम जायोना लोगोफोर भिडिअआ बेसेनोसै आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय